रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायदों दसे धैर्य हमनानै जिरायथ'गोन थांलाय फैलाय खालामथ'नो नाङा जोंहा हयथ' सावराय गोबां आरो बिबुंथिगिरि बारा गैलिया बेनिखायनो दसे धैर्य हमनो थाखाय खावलायबाय दिनैनि बे सुबुं गमायाव बाहागो लाफैनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरि आफादगिरिजों लोगोसे सेन्ट्रेल कमिटि जिल्ला कमिटि आरो प्राइमारि कमिटिनि बिबानगिरि नोंथांमोन एनडिपि आर ग्रुपनि मानगिरि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरि नोंथांमोन पिपल्स जयेन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्टनि चिफ कनभेनार बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरि नोंथांमोन इउपिपिएल हानजानि मानगिरि आफादगिरिजों लोगोसे गोबां बिबानगिरि नोंथांमोन एनडिपि प्रग्रेसिभ मावथि लोगो नोंथांमोन आरो बेयाव बाहागो लाफैनाय गुबुन गुबुन हानजाफोरनि बिबान लानानै हारि आरो ओनसोलखौ दैदेननाय दैदेनगिरि नोंथांमोन उदालगुरि जिल्ला बाक्सा जिल्ला आरो सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि बेयाव बाहागो लाफैनाय मानिजाथाव मेलेमजिबि फोरोंगुरु नोंथांमोन आरो लोगोसे मानिजाथाव सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन गिबियाव नोंथांमोन गासैनोबो एनडिपि प्रग्रेसिभनि जानानै गोसो गोथारनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावग्रोबाय गोबां बाथ्रा बुंनो सानदोंमोन किन्तु समनिबो बाथ्रा थाबाय गोबां बिबुंथिगिरि दंबावो बिथांमोनाबो बुंनांगोन बिथांमोननोबो खाबु होनांगोन बेनिखायनो आं सुंद'यैनो गोनां बाथ्राफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंफोरनो सानबाय मोनसे जातिया जाति हिसाबै गसंना थानोब्ला गावनि मोनथायखौ लानानै अरायसम नांनांगोन नाजानांगोन हास्थायनांगोन बुहुमनि जारिमिनफोरखौ बुहुमनि जातिफोरनि आथिखालनि हालोदफोरखौ नायबा जों बेखौनो नुदों जाय जातिया गावनि मोनथायखौ लानानै सोमावसारा बे जातिया कुनुदिन जाति हिसाबै गसंना थानो हायाखै जाय जाति गावनि राव हारिमु थुनलाइखौ फोथांना लाखिनो थाखाय नाजाया हास्थाया दुखु खस्थ' खालामा बेबायदि जातिनि राव हारिमुवा बुहुम बिखानिफ्राय गोमोरलांदों जाय जातिया गावनि हाखौ बासायना लाखिनो थाखाय नाजायाखै नाङाखै जुजियाखै बेबायदि जातिनि हाया गावनि आखाइनिफ्राय मालायनि आखाइयाव बाख्लायलांगासिनो दं दिनै बुहुमनि थासारिया बुहुमनि जातिफोरनि हारिफोरनि जारिमिना बेखौनो दिन्थिदों दिनै बर' हारिया गावखौनो आसामनि थागिबि भुमिपुत्र होननानै जोबोद देरगायो नाथाय खुगाजों देरगाबानो जानाय नङा जेब्लाहालागै जों आखाइजों मोदोमजों गोसोजों बे मोनथायखौ फसंनो थाखाय बे मोनथायखौ दिदोम खालामनो थाखाय जों नाजाया खुगाजों बुंनायजोंनो जों जाति हिसाबै थांना थानो हानाय नङा जों भुमिपुत्र होननानै सिनायथि लाखिनो हानाय नङा आरो दिनै बेखौ नाजानानैनो बर'फ्रा बेसेबा बोसोर सिगांनिफ्रायनो नाजाबोबाय थादों जों रांखान्थि मोनथाय जोंनो नांगोन आरो रांखान्थि मोनथाय मोननोबो जोंनो आलादा रायजो नांगोन आरो बे बाथ्राखौ दिनैनिफ्राय 52 बोसोरनि सिगाङावनो दिनै दैदेनगिरिफ्रा गोसोखांनानै प्लेन्स ट्राइबेल काउन्सिल अफ आसाम राजखान्थिनि हान्जानि नेतृत्वआव आलादा रायजोनि सिमां नुनानै बर'फ्रा जांख्रिखांजेनदोंमोन दिनैसिमहालागै बे 52 बोसोरनि उनावबो बर'फोरनि जे जांख्रिखांनाय बे जांख्रिथाया दासिमहालागै गोमोराखै दासिमबो जोबाखै
मानोना बर'नि राजखान्थिनि मोननायनि जि सिमां बे दासिमहालागै मोगथाङाव महर होआखै, महर मोनाखै। आरो बेखौ जों महर होनांगौ, मोगथाङाव जाफुंहोनांगौ। बेनि थाखाय जों दासिमबो नाजाबाय थादों। दिनै पिटिसिनि दैदेनगिरि बिथांमोना गैला जोबना थांबाय। बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ हमथाबनानै सोमावसारबाय। बे सोमावसारनायखौ बोस्रांनायनि मुङावनो दिनै बर'फोरनि गेजेराव मोननै सुक्ति जालांबाय। मोननै सुक्तिनि गेजेरजों बर'फोरनो बिएससि आरो बिटिसि होबाय। बेबायदि होनायनि गेजेरजों बर'फोर जिखौ नागिरदों बेखौ मोनाखैबाबो दसे जिरायनो थाखाय, जिरायथ'नो थाखाय टेम्परारि मोनसे बेबस्था मोनदों। दिनै अखा हाबा, अखा हानाय समाव जों दसेनि थाखाय बारनो साथा बाहायो, साथा हमो। जि ओनसोलाव खाथियाव न' बां गैया, गोबां गोजान जायगाहालागै न' गैयाखैबा जों अखानिफ्राय बासिनो थाखाय साथा बाहायो। दिनै बिटिसियाबो जोंनि थाखाय साथा बायदिल'। बेखौ जों बे साथानि बे बिटिसिनि गेजेरजों बिटिसि ओनसोलाव थानाय रायजो राजाफ्रा बर'फ्रानो जा गुबुन जातिफ्रानो जा अराय समनि थाखाय प्रटेक्सन, निरापत्ता मोनबाय थाया, टेम्परारि निरापत्तासो। आरो बिनिखायनो दिनै आन्दलना सोलिबाय थादों, सोमावसारनाया दासिमहालागै जोबना थाङाखै। बिटिसि मोनखांनायनि उनावबो जोंनि जेंनाया जोबाखै, जोंनि राजखान्थिनि जितु गांनाय उखैनायबो जाफुङाखै। दिनै बिटिसि मोनखांनायनि उनावबो जों गावनि राव हारिमु थुनलाइखौ जोंनि गोसो मथे जौगाहोनानै गोख्रों खालामनानै फोथांना लाखिनो हानायनि मोन्थायखौ जों मोनाखै। बिटिसि मोननायनि उनावबो जोंनि ओनसोलाव सोलोंथाइनि जेंनाया जोबाखै। स्कुल कलेजाव प्रफेसर फोरोंगिरि एपइन्टमेन्ट होनायनि जेंनाया जोबाखै। बिटिसि मोनखांनायनि उनावबो बर' मिडियामनि टेक्सट बुक रेगुलार जों मोननो हायाखै। बेफोर बेबस्थाखौ दिनै बिटिसिआ मावफुंनो हायाखै। ओंथियानो जाबाय जोंनि जाति हिसाबै थांना थानायनि जिखिनि मोन्थाय, जिखिनि खेमता, जिखिनि अथरिटि जों मोननांगौ, जों बेखौ दासिमहालागै मोनाखै। आरो बेनिखायनो दिनै नोंथांमोना बेखौ मोननो थाखाय सरकारखौ जोंनो बे मोन्थायफोरखौ होनांगौ होननानै नारसिननो थाखायनो जोंनि हांख्रायनाय बायदि नोंथांमोना लैहोर लैहोर फैदों। आरो बेनिखायनो जों नोंथांमोनखौ साबायखर होदों जे दिनैसिमहालागैबो 52 बोसोर सोमावसारनायनि उनावबो बर' रायजो राजाफ्रा गावनि मोन्थायखौ मोननो थाखाय जों नाजासेयावबो हास्थायसेयावबो जायाखैबाबो जों मेङाखै, जों जिरायनानै थानो हायाखै, जिरायनो थानो लुगैयाखै। दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनो सानदों जे एनडिएफबिआ थांनाय 12 बोसोर सिसफार खालामखांनायनि गेजेराव भारत सरकारजों गोबां सावरायबाय। आरो बे सावरायनायनि गेजेरजों भारत सरकारनि खाथियाव जों बेखौनो दाबि खालामखादों जे भारत संबिजितनि आर्टिकेल 2(3) बेबस्था बायदियै बर'फोरनो आलादा रायजो होनांगौ। जि दाबिखौ जोंनि सिगांनि आगुनि दैदेनगिरिफ्रा 1967आवनो दाबि उत्थापन खालामदों भारत सरकारनि खाथियाव जे बे आलादा रायजोखौ जोंनो होनांगौ होननानै। दिनै थांनाय 52 बोसोरनि सिगाङाव जों नुदों जे भारत सरकारा गुबुन गुबुन जायगायाव आलादा रायजो बानायबाय, खिन्थु बर'फोरनो होआखै। दा बेनिखायनो दिनै जों भारत सरकारखौ बेखौनो दाबि खालामबाय थादों जे गुबुन गुबुन जायगाफ्राव नोंथांमोना आलादा रायजो दाबिना आन्दोलन खालामनायनि जेंनाफोरखौ बोस्रांबाय। दिनै बर'फोरनि गेजेरावबो बर'फोरनि दाबिखौ नोंथांमोना जेंनाखौ बोस्रांनांगौ। दिनै जोंनि जि दाबि जाति हिसाबै थांना थानायनि मोन्थाय जोंनो नांगौ। जोंनि जि दाबि बेनो जाबाय राव हारिमु थुनलाइखौ फोथांनानै लाखिनानै जों थांना थानांगौ, थांना थानाय मोन्थाय जोंनो नांगौ। जोंनि हा हु, जाय हा हुखौ जों आबै आबौनिफ्राय जों पैतृक सम्पति हिसाबै मोनबोदों, बेखौ दिदोमै जोंनि आखायावनो रैखा खालामनायनि मोन्थायखौ जों नांगौ। आरो बे मोनफ्रोमबो दाबियानो भारत संबिजितनि सिङाव थानाय दाबि, भारत संबिजितनि बाहेरनि जों मोनसेबो दाबि खालामाखै। आरो बेनिखायनो जोंनि दाबिखौ समाधान खालामनो हायैनि बाथ्रा भारत सरकारहा गैया। दिनै मात्र नांगौ भारत सरकारनो उइल, समस्याखौ समाधान खालामनाय, जोंनि जेंनाखौ, जोंनि दाबिखौ खोनासंनानै समाधान खालामनायनि मोनसे उइलिंनेस, गोसोल' नांगौ। आरो दिनै बेखौनो जों जाफुंहोनो नाजादों।
बिजेपिया 2014 मायथाइनि जि इलेक्शनमोन पार्लियामेन्ट इलेक्शन बे इलेक्शननि सिगां दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनानै सावरायदोंमोन आरो सावरायनाय बिथांमोना खोथा होदोंमोन जाय बिजेपिया जुदि एबार इलेक्शनाव देरहानानै सरकार दानो हायो दिल्लीयाव अब्ला हाले बर'फोरनि जि जेंना बे जेंनाखौ बोस्रांगोन बेबायदि होनना खोथा होदोंमोन आरो बिथांमोना रिक्वेस्ट खालामोन बेनिखायनो नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामनांगौ जोंखौ देरहाहोनांगौ आरो बे मथेनो नोंथांमोना रायजो राजाफोरा जोंनि खावलायनाय बादियै थांनाय 2014 मायथाइनि इलेक्शनाव बिजेपिखौ भट होदोंमोन आरो बिजेपि सरकार दाबाय थांनाय 5 बोसोर जों बिथांमोननि खाथियाव बेखौनो दाबि खालामबाय थादोंमोन जे नोंथांमोनाथ' बर'फोरनो सरकार दानो हायोबा बर'फोरनि जेंनाखौ बोस्रांगोन होननानै खोथा होदोंमोन मानो मावफुङाखिसै थांनाय 5 बोसोराव दिनै बिथांमोना मावफुङाखै खिन्थु जों आसा खालामदों नरेन्द्र मोदीनि नेतृत्व जि सेकेन्ड टाइम सरकार दाफिनबाय बे सरकार दानाय समाव बिथांमोना विभिन्न ओनसोलनि जेंनाफोरखौ बोस्रांनायनि मोनसे लाहार फाहारखौ खालामदों आरो बिनि गिबि मावथाय हिसाबै जों नुदों जम्मु काश्मीराव जे थांनाय प्राय 1 माससो सिगां जम्मु काश्मीराव बहुत बोसोर सिगांनिफ्रायनो सोलिबाय थानाय आर्टिकल 370 आर्टिकलखौ डिजल्भ खालामनानै उइथड्र खालामनानै बेहाय मोनसे डेम'क्रेटिक सरकार दाबाय जाय सरकारा डेम'क्रेटिक सिस्टेम मोनसे लाबोबाय जाय सिस्टेमा भारतनि गुबुन गुबुन रायजोजों समान आर्टिकल 370 थानाय समाव जम्मु काश्मीरा निजा मोनसे फ्लेग दंमोन निजा मोनसे कन्स्टिटिउसन दंमोन दिनै भारत सरकारा गावनि गोसो मथे बेवहाय गावनि आयेनखौ बाहायनो हायामोन किन्तु आर्टिकल 370 खौ बोखारनाय लोगो लोगो दिनै बेवहाय आसाम बेंगलाव जिबायदि सिस्टेम सोलियो काश्मीराव बेबायदि सोलिगोन आरो बेखौ उइथड्र खालामनाय लोगो लोगोनो दिनै जम्मु काश्मीरा मोनसे फुल फ्लेजेड स्टेटमेन्ट किन्तु बेखौनो बोखावनानै मोननै इउनियन टेरिटरि खालामबाय आरो बेबायदि इउनियन टेरिटरि खालामनायनि एकमात्र उद्देश्यखौनो बै समाव हम मिनिस्टारा डिक्लेयार खालामदोंमोन जे जम्मु काश्मीराव पाकिस्ताननिफ्राय हाबबोनाय टेररिस्टफोरखौ होबथानो थाखाय जम्मु काश्मीराव मोनसे मोजां सासन सालायनो थाखाय गणतान्त्रिक प्रक्रियाखौ मोजाङै एस्टाब्लिश खालामनो थाखाय आरो जम्मु काश्मीराव इकनमिक डेभेलपमेन्टखौ गासै जायगायावनो समानै दावगाहोनो थाखाय बे बेबस्थाखौ खालामनाय जाबाय होननानै दिनै बिथांमोना घोषणा खालामदों जों वेलकाम खालामदों भारत सरकारा जे मोनसे डिसिसन लादों जम्मु काश्मीराव बे एखे डिसिसन दिनै बर'फोरनोबो होनांगोन होननानै जों दाबि खालामदों दिनै जोंनो दा आसामावबो आसामनि सा बाहागो जेरावहाय ट्राइबेल आरो बर'फ्रा रायजो जादों बेखिनि ओनसोल इकनमिक डेभेलपमेन्टआव आसामनि गुबुन हारिनि गुबुन ओनसोलनिफ्राय बेकवार्डसिन जाना दं दिनै जोंनि ओनसोलाव मोजां सोलोंथाइ गैया लामा सामा गैया लोंनाय दैनि सुबिदा गैया मोजां हस्पिटाल गैया मोजां स्कुल कलेज गैया दिनै आसामनि गुबुन गुबुन जायगाफोर जेरैबायदि दं बेबायदि गैया जोंनि गेजेराव इकनमिक डेभेलपमेन्ट ससियेल डेभेलपमेन्टआ गोबां फाराग दं आरो बे फारागखौ जों बोस्रांनांगौबा अन्तत जोंनि ओनसोलाव भारत सरकारा मोनसे मोजां डिसिसन लाबोनांगोन दिनै जम्मु काश्मीराव जिबायदि इकनमिक डेभेलपमेन्ट इकनमिक ग्रौथनि जि डिफारेन्स जि फाराग बेखौ बोस्रांनो समान खालामनो जिखिनि बेबस्था लादों दिनै आसामावबो बेबायदि बेबस्था खालामनायनि बेबस्था लाबोनायनि गेजेरजों बर'फोरनि जि जेंना बे जेंनाखौ थाबैनो बोस्रांनो होननानै जों दाबि खालामदों दिनै भारत सरकारा एनएसएनि जि आन्दोलन एनएसएनि जि सोमावसारनाय बे सोमावसारखौ बोस्रांनो थाखाय लाहार फाहार खालामदों आरो जों आसा खालामदों एनएसएनिबो जिहेतु मोनसे अस्त्र लानानै नांनाय मोनसे आन्दोलन दिनै बे आन्दोलननि गेजेरजों नागालेण्डआव मोनसे पिस मोनसे शान्ति मोनसे जौगानाय बेबस्था लाबोनो नागिरदों आरो बेखौ बिथांमोना थाबैनो बोस्रांनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दं आरो बेफोर गासैबो सावगारिखौ नायोबा जों बेखौनो हमदांनो हायो जे बर'फोरनि जेंनाखौ बोस्रांनायनि थाखाय भारत सरकारा मोनसे लाहार फाहारखौ लासिगोन जों थांनाय 12 बोसोर भारत सरकारजों जि सावरायदों बे सावरायनायाव लास्ट पार्टि थारमाने थांनाय बे बोसोरनैसोनि गेजेराव जि सावरायदों बे सावरायनाय समाव भारतनि जाय थान्दैफ्रा जों सावरायदों
बिथांमोननिफ्राय मोनसे बाथ्राखौ जों बारे बारे खोनासंबाय थानो मोननो गोनां जादों बेनो जाबाय जे भारत सरकारा बर'नि जेंनाखौ बोस्रांनो सिन्था खालामबाय गुरुत्व सहकारे लाबाय आरो बेहाय मोदीनि नेतृत्वआव जे सेकेंड टाइम सरकार दाफिनबाय बीजेपीआ ऑल इंडिया लेवलाव जेसेबां अस्त्र हमनानै नांनायफोर दङ बे जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय बिथांमोना थाबैनो बेबस्था लागोन होननानै विभिन्न सोर्सनिफ्राय बुंगासिनो दं आरो बिनि एग्जाम्पलखौ जों काश्मीरखौ नुदों जिहेतु बे सहस्र हमनाव सोलिबाय थादों बाहेरनिफ्राय अस्त्र लानो नांफैनाय मा दं मा बुंगोन दावराव दावसि जाबाय थानाय बेबस्था दं आरो बेनिखायनो बेखौ फोजोबनो थाखाय बे बेबस्थाखौ लादों दिनै नागालेण्डआव फोजोबनायनि बेबस्थाखौ लादों NSA नि जेंनाखौ दिनै बेनिखायनो बर'फोरनि जि NDP नि सहस्र हमग्राम खालाय अस्त्र लानो नांनायनि जि बेबस्था जि दावहा जि जेंना बेखौ बोस्रांनायनि बाथ्राखौ सरकारा बुंनो नाजाबाय थादों सरकारा लाहार फाहार खालामदों होननानै दिनै सरकारनि जायफोर थान्दैया जों सावरायदों बिथांमोननि प्रग्रामखौ जों नुबा मोनदों बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोना अधैर्य जानो नांलिया बर'नि जेंनाखौ बोस्रांनायनि बेलायाव दिनै भारत सरकारा पजिटिभ डिरेक्सनखौ थांगासिनो दं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंनो लुगैदों जे थांनाय आगष्टनि 4 तारिखहालागै बर'नि गेजेराव मोननै खामानि खोब पजिटिभ लाइनाव थांगासिनो दंमोन दावगाबोदोंमोन आगष्ट मासनि 4 तारिखहालागै जाबाय मानागिरि इउजि ब्रह्म बिथाङा बुंनो जे फैगौ काउन्सिल इलेक्सनाव BPF आरो UPPL गोरोबलायनानै सेट एडजास्टमेन्ट खालामलायनानै इलेक्सन गेलेनायनि मोनसे लाहार फाहार खालामदों होननानै आरो बिनि थाखाय 4 तारिख खालिनो आगष्टनि 4 तारिखनो रायज्लायजेननाय जादोंमोन आरो बे मोनसे मोजां लामाजों थांदोंमोन जों आसा खालामदोंमोन अन्तत बे मोननै बर'नि पलिटिकेल पार्टिया सीट रानलायनानै गेलेयोबा BTC नि जि एडमिनिस्ट्रेशन BTC नि जि पावार बे बर'नि आखायाव थाफिनगोन किन्तु बर'फोरनि माखासे दैदेनगिरिफ्रा गावनि स्वार्थखौ मालाबाबो नागारनो गोसो जाया गावनि स्वार्थखौ लाखिनानैसो खामानिफोरखौ मावनो ओंखारो रायज्लायनाया एसे मोजां जादोंमोन बे समावनो आरो गुबुन मोनसे जाथायबो जाबोबाय जाय जाथायफ्रा बे प्रसेसखौ पजिटिभ लाइनजों थांबाय थानायखौ होबथाबाय दिनै सोरनिफ्रायबा बर' दैदेनगिरिफोरनिफ्राय मोनसे प्रस्ताब फैदों UPPL गावनि पार्टिखौ डिजल्भ खालामनानैसो हाबफैनांगोन बेजों इउनिफिकेसन जाया जिहेतु जा बर' पलिटिकेल पार्टिया मोननैबो रेजिस्टार्ड पार्टि आरो रेजिस्टार्ड पार्टिया कुनुदिन गावनि एक्जिस्टेन्सखौ गावनि संगठनखौ गोसो जाब्ला डिजल्भ खालामनो हाया बेनिखायनो बे मोननैबो पार्टिया बुजा बुजियाव फैलायनानै गेलेनायाव पसिबिलिटिया दं आरो जों बेखौनो लुबैदोंमोन जों जातिनि स्वार्थखौ सिन्था खालामबा फिसा व्यक्ति स्वार्थफोरखौ बाद होलायनो हानांगोन बुजा बुजियाव फैनोबा आन्डारस्टेन्डिं जानोबा माबायदि सिचुएसन जायो आं सोरजोंबा जे गोरोबलायनाय बाथ्रायाव फैनो गोरोबलायोब्ला बुजा बुजियाव फैलायनोब्ला आंनि किसुमान आं हगारना होनांगोन मालायनिफ्राय आं माबा मोनसे मोनोबा आंनिफ्रायबो जों होनोबो रोंनांगोन गिभ एन्ड टेक होनाय नागारनाय बे मेन्टेलिटि फैनांगोन आरो बेखिनिखौ खालामनो हायाबा कुनुदिन बुजा बुजिया फैया कुनु आन्डारस्टेन्डिंआव फैया बेनिखायनो जोंहा अन्तत दा बर्तमान सरकार सालायबाय थानाय जे BPF गोहोआ बारासिन रायजो राजानि नोजोराव किन्तु अब्लाबो बृहत्तर जातिनि स्वार्थ बिथांमोना किसुमान सिट हगारनानै बर'फोरनि आखायावनो बर'नि पावारखौ लाखिनायनि बे बेबस्थाखौ सिन्था खालामोमोन जों बेखौनो लुगैदोंमोन किन्तु बे बेसेबांखिनि जाहैगोन जाहैया दानि सिटुएसना जों बुंस'नो हालिया आरो आं खावलायदों बेखै पलिटिकेल पार्टिनि दैदेनगिरि बिथांमोना जाहाथे बे प्रसेसखौ कन्टिनिउ खालामबाय थायो जाहाथे जोंनि गेजेराव मोनसे सिट एडजास्टमेन्ट खालामलायनानै गिभ एन्ड टेक पलिसिखौ लालायनानै जोंनि इउनिटिखौ जों लाखिलायनो हायो दिनै बर'फोरनि गेजेराव
बे एनडिबिनि मोनसे फिसा स्प्लिन्टार ग्रुप गावस्रालांनाय ग्रुपखौ लानानैसो खेलिमेलि जादों आंखौ बारा बुंनो गोसो गैयामोन खिन्थु थेवबो रायजो राजाफ्रा एसे मिथिनायबो दरकार होनना साननानै बुंनो ओंखारबाय जा आफादनि एनडिबि प्रग्रेसिभनि सिगांनि आफादगिरि धीरेन बर' बिथांखौ थांनाय जुन मासनि जोंनि एनुअल कनफारेन्सआव बडि सोलायनाय जाबाय आरो जा आफादनि मोनसे कन्स्टिटिउसन दं बे कन्स्टिटिउसन मथे प्रत्येक 3 बोसोर जों जा बडिया चेन्ज जायो नेशनेल एक्जिकिउटिभआ सोलाय सोल' जायो एक्जिकिउटिभ बडिया आरो एबार सोलाय सोल' जानायाव बिथाङा आफादगिरि मोनासै आफादगिरि मोननायखाय खुद्रिबाय बिथाङा लुगैनायानोमोन थैजासिम आफादगिरि जानाय मोनसे गणतान्त्रिक सिस्टेमजों सोलिनाय आफादाव बे कुनुदिन जाया राजा जानायमोनब्ला थैजासिमहालागै राजा जानो हायो बेनिफ्राय थैखां सोरबा सासे राजा थैबा बिनि फिसालाफ्रा आरो राजा जायो फिसाला गैयाबा फिसाजोफ्रा राजा जायो खिन्थु डेम'क्रेटिक सिस्टेमाव रावबो सासे मानसिया थैजासिम आफादगिरि बा जेनेरेल सेक्रेटारि बा गुबुन गुबुन बिबानगिरि जानो हाया बे सोलाय सोल' जागोन दा बिथाङा बेखौनो गनायाखिसै आरो गनायनो हायैखाय आफादखौ सोखावनायनि प्रसेस लाबाय आफादनि सिस्टेमखौ सोलियालासे आफादनि सिस्टेमखौ आफादनि नियम निति भंग खालामबाय बेखायनो जों एक्सपेक्ट खालामबाय आरो बे एक्सपेक्ट खालामखायो जिखुनु संगठनावनो सोरबा संगठननि नियम निति भंग खालामबा बिथांखौ बाहेर खालामखायो जोंनि गामि समाजफ्रावबो गामिनि सोरबा सासे जुदि गामिनि आयेन कानुनखौ गामिनि नियम नितिखौ मानियाबा गामिनिफ्राय बयकट खालामना दोनो गामिनि समाजनिफ्राय बाहेर खालामना दोनो दिनै उपाय गैयैयाव आफादनि आगुनि आफादगिरिबाबो आफादनि सिस्टेमखौ आफादनि नियम नितिखौ आफादनि माखौ संबिजितखौ भंग खालामनायखाय जों बिथांखौ बायस खालामनो गोनां जादों बिथाङा सिमाङानो खालि आफादगिरि जानाय आफादगिरि बिबान जानानै आफादखौ दैदेनो आफादगिरि जानोबा रायजो राजाफोरखौ गावनि संगठननि कर्मिफोरखौ सन्तुष्ट होनोबो हानांगोन खामानियाबो सन्तुष्टजनक जानांगोन गनायजाथाव मानिजाथाव मोजां मोनजाथाव जानांगोन खामानिफ्रा दा बेबायदि खामानि मावनो हायालासेनो जुदि आफादगिरि जानो लुगैयो बेखौ सोर गनायनो दिनै बिथांखौ बेबायदि कारनाव आफादनिफ्राय बाहेर खालामनाय जादोंमोन आरो बिथाङा जिखौ लुगैदों आफादगिरि जानो बेखौनो सानै साथामसो मानसि लानानै संगठन लानानै दिनै आफादगिरि जायो आरो बिथांनो रियेल इन्टेनसन बिथांनि गोसोनि जि गुबै हास्थायनाय बेखौ दिनै प्रसार खालामबाय आं बिखौ खावलायदों दिनै बिथाङा संगठन फिसा बानायनानै सुक्ति खालामनोसै होनना बुङो मास मोनसेयावनो खालामगोन मास मोननैयावनो खालामगोन प्रसार खालामगासिनो दं सुक्ति खालामनाया गिदिर बाथ्रा नङा किन्तु समाधान खालामनाया गिदिर बाथ्रा दिनै धीरेन बर' बिथाङा सुक्ति खालामनोसो ओंखारदोंना समाधान खालामनो ओंखारदों जा सोंनाय बेसो बाथ्राया नोंथांमोनाबो सोंनांगोन रायजो राजाफ्राबो सोंनांगोन बिथाङा मा सुक्ति खालामनो ओंखारदों समाधान खालामनोसो ओंखारदोंना सुक्ति खालामनो ओंखारदों सुक्तिजोंनो समाधान जायाबो जानो हागौ जोंनो बर' रायजो राजानो समाधान नांगौ जाय समाधाननि गेजेरजों बर'नि हा हुआ रैखाथि मोनो बर'नि राव हारिमु थुनलाइया रैखाथि मोनो बर'आ जाथि हिसाबै थांनानै थानायनि रैखाथि मोनो बेबायदि समाधानखौ जोंनो नांगौ जाय समाधाननि गेजेरजों अन्तत बर'फ्रा फैगौ 60-70 इयार्स आन्दोलन खालामनाङा जासे राजा लामायाव ओंखारफिननाङा जासे थांना थानो हायो जाथि हिसाबै बेबायदि समाधान जोंनो नांगौ जाय समाधाननि गेजेरजों बर'फ्रा गावनि राव हारिमु थुनलाइखौ गावनि गोसो मथे फेहेरनो फोसाबनो जौगाखांहोनो बेबस्था लाखिनो हानायनि गोहो मोनो बेखिनि समाधान नांगौ जाय समाधाननि गेजेरजों बर'नि साफ्रोमबो रायजो राजाफोरनि गांनाङा जासे उखैनाङा जासे हाजिरा मावनाङा जासे थांनानै थानायनि बेबस्था मोनो बेबायदि समाधान नांगौ दिनै धीरेन बर' बिथाङा सुक्तिनि गेजेरजों बेबायदि समाधान लाबोनो हागोन ना जोंहा प्रश्न बेसो बिथाङा बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टियाव इतिमধ্যে हाबना थाहैखाबाय सोरनिबा पकेटाव हाबना थायोबा पकेटाव हाबनानै मा मावनो बिथाङालाय जातिनि थाखाय हारिनि थाखाय जायनि पकेटाव हाबैदों बिथाङा बे साननैसो
बुंथिबाय थादों बिबुंथि होबाय थादों जे धीरेन बर' बिथाङा आलादा बर' रायजो दाबि खालामनायखौ बाद होयोब्ला आं बिथांखौ भारत सरकारनि खाथियाव लांनानै आलोचना खालामनानै समाधान खालामहोसिगोन मा बाथ्रा बेलाय दिनै बर'फ्रा 12,000 बर' जोहोलावजोफ्रा जिउ बावदोंब्ला आलादा रायजोनि थाखायसो बेलेगनि थाखाय नङा दिनै 20,000 बांसिन बर'फ्रा दिनै जेल जानांदों पुलिस आर्मिजों बुजादों सुजादों आलादा रायजोनि थाखायसो बेलेगनि थाखाय नङा दिनै बे आलादा रायजोखौ बाद होयोबासो आलादा रायजो दाबिनायनि बाथ्राखौ बाद होयोबासो सावरायहोगोन सरकारजों गुबुन फारसे भारत सरकारानो बुंदों भारत सरकारनि पलिटिकल लिडार्सफ्रा बुर'क्रेटफ्रा जोंखौ बारे बारे बुंबाय थादों जे नोंसोर कोनोदिन बर'लेण्ड आलादा रायजो दाबिनायखौ नागारनो नाङा माब्लाबो दा नागारनो जोंनो भारत सरकारनि मानसिफ्रानो बेखौ हमथाबनानै सरकारजों नांलांबाय था नाजालांबाय था सानसेबा बर'फ्रा बर' रायजो मोनगोन बेखौसो बुंदों बर'लेण्ड दाबि खालामनाय नागारनानै कोनोदिन बुङाखै खिन्थु बर'नि दैदेनगिरिखौसो बुंदों माबायदि लिडार बेलाय बर'नि जाय बर'लेण्डनि दाबिनायखौ नागारनानै बुंनो हायो दिनै जोंनि बर'नि NDP नि आगुनि आफादगिरि बिथाङा बेबायदि बुंग्रा लिडारनि पकेटाव थोहाबना थानाय जातिनि थाखाय मा खामानि मावो बेनिखायनो रायजोफ्रा सिनायलायनाय लाखिनो मोजां व्यक्तिगत स्वार्थनि थाखाय ओंखारलांनाय बेबायदि लिडारखौ जाहाथे नोंथांमोना गावनि लिडार होननानै कोनोदिन गनाया आं बेखौसो खावलायदों दिनै जोंनि बर'फोरनि गेजेराव खेलिमेलि सृष्टि खालामदों व्यक्तिगत स्वार्थनि थाखाय गादिनि थाखाय पजिशननि थाखाय जातिनि थाखाय नङा समाजनि थाखाय नङा हारिनि थाखाय नङा हादोरनि थाखाय नङा आरो बेबायदि लिडारा कोनोदिन जातिनि थाखाय जेबो खामानि मावनोबो गोसो जाया बेनिखायनो बेबायदि मानसिफोरखौ जों सिनायनानै लानाय सम जाबाय रायजोफोर जों सिनायनानै लाखिनो हायो दिनै आं दहायनो बुंदोंमोन जे भारत सरकारा अन्तत भारतनि सशस्त्र संग्राम खालामनायफोरखौ समाधान खालामनो मोनसे लाहार फाहार खालामदों दिनै NSN खौ थाबैनो हयथ' सुक्ति खालामनो हासिगौ दिनै बर'फोरनि जेंनाखौबो फोस्रांनांगौ होननानै भारत सरकारा गुरुत्व होबाय आरो बेखायनो जों बुंनो हाया बर'नि जे जेंना बे माला समाधान जागोन जेखौ दिन तारिख होनो हाया खिन्थु थाबैनो जागोन जों मोनसे आन्दाज मोनदों बेखायनो जों रायजो राजाफ्रा थाग थियारि जाना थानांगोन खौसे जाना थानांगोन कारण जों खौसे नांगौबासो खौसे नाजायोबासो जोंनि नाजानाय जोंनि गोहो जोंनि खौसेथिखौ भारत सरकारा बर'नि जेंनाखौ थाबैनो फोसाबनांगौ होननानै बांसिन गुरुत्व होगोन जों गावस्रालाङोबा जाति हिसाबै गोमालांगोन जों सेरखाय बेरखाय जायोबा जोंनि दाबिखौ सरकारनि खाथियाव मोजाङै गोख्रोङै दाबि सरकारखौ बानायहोनो हानाय नङा बेखायनो जों खावलायदों सोरबा साफा सानै सिटखायलांनो हागौ लामा आन्दायलांनो हागौ बिथांमोनजों जों आन्दायफानो हाया सोरबा साफा सानैया गावनि व्यक्तिगत स्वार्थखौ लानानै संग्रामबो ओंखारलांनो हागौ जों बिथांमोनजों थांफानो हाया जों जिहेतु जातिनि थाखाय जाति हिसाबै थांना थानांगोन जोंनि राव हारिमु थुनलाइखौ फोथांना लाखिनांगोन आरो बे स्वार्थखौ लाखिनानै दिनै बर'फ्रा खौसे जानानै जोंनि नांनाय नाजानाय आगान सुरलांबाय थानांगोन आरो बेहाय नोंथांमोन साफ्रोमा थांनाय समफ्राव जों जेबायदि गसंदों फैगौ समफ्राव बेबायदि गसंनानै जोंनि नांनाय नाजानायखौ साक्सेस जानायाव जे हेफाजाब होयो आं बेखायनो खावलायनानै आंनि बुंनायखौ जोबबाय गोजोनथोंसै